Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आरो खनसेबाव बरायलायबावहरबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आङो दायो नै सिखारदोंल' फुंनि ओमफ्राय दायो आङो नास्ता खालामनो नागिरदों ओमफ्राय दिनै नास्ता खालामनायाव आङो चावमिन बानायगोनखाय नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो गोसो जानानै भिडिअखौ बानायनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबाथाय आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो अब्लानो नुनो मोनलांसिगोन थौदो बिदिबा आंनि भिडिअखौ जागायलांदिनि लोगोफोर आंना दायो गासैबो रेडि जाजोब्बाय नै बेजों दङ चावमिन ओजा दङ नै बे गाजर बिन्स ओमफ्राय नैयाव बानलु दङ ओमफ्राय नैखि दङ पाता कबि ओमफ्राय सस दङ भिनेगार दङ ओमफ्राय सया सस दं दायो आं एवनोसै लोगोफोर दायो आं गासैखौबो रेडि खालामना लाखांजोब्बाय ओमफ्राय दायो आं एवबाय थानोसै नोंथांमोननो दा चावमिना जायोबासो देखायनोसै दायो आं गासैखौबो भिडिअ लाना फारि फारि देखायलांबाय थागोन चावमिना रेडि जाबाय फारसेथिंजाय साहायाबो जाबाय ओमफ्राय जानोसै नोंथांमोना माबायदि नुखो आंनि चावमिनखौ माने दिनै मैयानिसोमोन नालाय बे चावमिना फ्रेससोमोन आरो ना मैयायो टुइसडे ओंखायनो फ्रेससोमोन ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुखो आंनि फ्रेस चावमिनखौ खोन्थाहरबानो जाबाय जाखांलाय लांबाय नै माबायदि जादोंमोन टेस्टि जादोंना जायाखै नै आंनाबो लाइटसो जादों नामा मबाइला बोरैबा फुरला जादों दायो जानि सासेया मिमिसो जाहांदों नै ओमफ्राय देखाया दे मोखांखौ लोगोफोर दायो आङो चावमिनखौ एवखांनानै जाखांबायबो नोंथांमोननो आं भिडिअनि गेजेरजों बांद्राय देखायलांबाय थानो हायासै ओमफ्राय दायो आङो सानसुनि संलायनोसै ओमफ्राय नोंथांमोना दिनैथ' टुइसडे नालाय मंगलबार ओमफ्राय आं निरामिसखौनो संगोन ओमफ्राय मा मा सङो नोंथांमोननो आंनि संनायखौबो एसे देखायलांनोसै दिनैथ' निरामिससो नालाय आङो नै मैद्रुफुलजों आलुखौ लाब्रा बानायबाय ओमफ्राय दसे उनाव दालिखौ संनोसै आङो रुनानै लाग्रोबाय आरो ना कुकाराव सिटि मारिना लाग्रोबाय ओमफ्राय थाव होनानै दायो संसिगोन ओमफ्राय दायो आङो मैद्रुफुलजों आलु लाब्रा दिनैथ' मंगलबार नालाय निरामिस लोगोफोर आङो ओमफ्राय नै बेखौ साग'खौ जानो लुगैनानै सोमना दोननि ओमफ्राय बेखौ दसे सोमगोन मामिया बाजाराव थांदों नालाय फैबाथाय ओमफ्राय आं दायो बेखौ दैयाव एसे सोमनानै दोनग्रोनोसै ओमफ्राय बेनि उनाव संबाथाय नोंथांमोन देखायनोसै फोजोबनोसै गैखाला माबा बायदिसो मैदुफुल बेगर बायदिसो ओमफ्राय सोमबाथाय इयो गुरै जायो आरोना दा गोरा नालाय दायो अन्थाइ बायदिसो गोरा ओमफ्राय दसे सोमना दोनबानो बरिया जासिगोन सोमबाय आङो दायो दायो सोमना दोनथ'बाय मासि हर mucho hol শেষ বাহ এখন কি করব এখন কি কাম আছে করব
गैया आब' कर' नै गाइखेरा जायो खालामसिगोन ओइ जा पैरा गेल' केरा मैं के मटन आना मटन अपना मटन मोर मटन लसे होय नाकी तुम्हार में मोर मटन होय ना नाकी हैं पतला ना तुम्हार लय ना होय नाकी on तो पतला हो गेलो काम कइरा कइरा তিনটা বিয়া হইছে তেছার আপনি দলা দো তিনটা বিয়া হইছে তিনটা মে বিয়া কই দিছে আর একটা আছে আমার মাসি दायो नै जोंहा मासिया मैगं हालायबाय हरनि गामोन फुंनि थाखाय हानानै गालांलायसिगोन बाखि खामानिखिनिया जाबाय नालाय दायो मैगं हागासिनो दङ फायना मासि सब्जी काटि আছে सब्जी काटि আছে नै गाहायाव ना फानग्रा फैदो ओमफ्राय आं ना लाखिनो नागिरदों दासो लिरखांदो नामा गिसि Nah, bakal kalau memang ya belang aku ini yang pe. Ini sebenarnya kari. Kari. Mana? Baik juga. Tinang kok. Sorry, kau ni. Mana? Dua kg lagbuna, pura. Baki dia. Eh maka, ha. Baki dia. Kurang apa? 1.5 kilo. Tahu naik, tahu bisa. Kura? Baki dia apa? Dia semua video. Video karya. Apa? Naro di muka. Eta besi dia bilang. Oh, mor karena naki. Bwrwi karena besi dia bilang. 1.5 kg dilam. 300 টাকা. Oh 300 টাকা. Kom koro. Kom berubah. Dari bazar खालामनानै नै मना माखाखौनो लांथ'वाखै बायना लाखिग्रोबाय लोगोफोर फैदो मना माखायाव आयौ मैगङानो बेसेबा बुरजा जोगोनार गरसि आयौ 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 थाव बियो नै जानाय थाव जा दालि दं संख्रि दं आटा दं ओमफ्राय नै तिता केरेला ओमफ्राय नै पास्ता पानीपुरि लोगोफोरखौ चेलेन्ज भिडिअ खालामनो थाखाय बिहरदों आङो पानीपुरिखौ मामिजों आंजों चेलेन्ज भिडिअ फैगासिनो लोगोफोर ओमफ्राय बेयो सजना ओमफ्राय बे गय बे मना मोनसेनिया बेखिनि ओमफ्राय नै मोनसेया दुन्दिया ओमफ्राय आलुजों पियाज गैला बे लोगोफोर बेयाव गाहायाव ना लाखिगासिनो दङ